Uppl, BSU आरो BPF आरो टिकादारनि गावजों गाव दाय जाबसिनलायनाय आरो अजद होलायनायनि खौरांगिरि मेल। थांनाय 17 मे आरो मैया 23 मेनि खौरांगिरि मेलनि आबुं दाय जाबसिनलायनाय आरो अजद होलायनायनि मोननै गोख्रों खौरांगिरि मेल। सोरनि बुंनाया सैथो, सोर दाय मावमारदों बेखौ समाजआ फोरमायगोन। नाथाय नैबे खौरांगिरि मेलखौ नोंथांमोननि सेराव बडलेण्ड बुब्लिया गिबियाव लाबोग्रोदों। थांनाय 17 मेनि BSU आरो BPFनि खौरांगिरि मेल बिथांमोना बुंदों चामिल चन्द्र बसुमतारी, गणेश्याम ब्रह्म, इराग्दाव जायला आरो हरिचरन राय मोनहा NTPCआव खामानि मावग्राफोरनिफ्राय दोहोन दाबि खालामबाय थायो, दादागिरि खालामो आरो सरायकलानिफ्राय जागायना सालाकाटिसिम थांनाय लामाखौ टेन्डार मोननाय टिकादार अमित कुमार ब्रह्मनिफ्राय 50 लाख रां दाबि खालामदोंमोन UPLनि दैदेनगिरिफ्रा आरो रश्मि एन्टारप्राइजनि सुपारभाइजार साहिद अन्सारिखौ गोब्राबै बुदों होनना बे गोख्रों अजदखौ थांनाय 17 मेआव बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों सालाकाटि ब्लक कमिटि BSUनि नेतानि जेन्टु बसुमतारिया खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों अजद होदोंमोन। चन्द्र बसुमतारी बिथाङा बांगालपारा सालाकाटि ओनसोलनि, लोगोसे गणेश्याम ब्रह्म बिथाङा लालमाटि हरिगावनि आरो लोगोसे इराग्दाव जायला होननानै जों मिथियो, बिथाङा हरिगावनि आरो लोगोसे हरिचरन राय बिथाङा जियाजिरिनि। बिथांमोना मा खालामदों, जोंनि बे NTPCआव दा सोलिफुबाय थानाय समाव बिथांमोना बिभिन्न जोंनि श्रमिकफोरनिफ्राय बा जोंनि जायफोर श्रमिकफोर खामानि मावो बिथांमोनहा बायदि रोखोमनि धन दाबि खालामो। लोगोसे जोंनि दाख्लैसो 13 खालार खालि 13 जुन 2023आव बिथांमोना मोनसे रश्मि एन्टारप्राइज मुंनि मोनसे कम्पानिनिफ्राय बिथां सुपारभाइजार साहिद आनसारि बिथांखौ गाज्रि भाबै आक्रमण खालामदों। बिथांमोना देहायारि माखासे बायदि रोखोमनि अयथासारबो खालामदों बिथांनि सायाव। जोंनि बे सरायकलानिफ्राय जागायनानै सालाकाटिसिम बिथां अमित कुमार ब्रह्म थिकादारा बेखौ मोनफुंनो हादोंमोन। दा बिथाङा खामानि मावनो जुरिजेननायावनो दा माखासे नैबे सोद्रोमाफोरा जायफोरखौ आं मुं मख'दोंमोन गिबियावनो, बिथांमोना माखासे खामानि मावनो मोना, गावसिनो रां होआब्ला 50 लाख रां गावसिनो डिमान्ड खालामदों बिथां कन्ट्रेक्टरनिफ्राय। दा बिथांमोनहा फैसाखौ मोनाब्ला बिसोरो खामानिखौ बन्द खालामनो होगोन होननानै। गुबुन फारसे अजद होजानाय UPLनि चामिल चन्द्र बसुमतारी, गणेश्याम ब्रह्म, इराग्दाव आरो हरिचरन राय मोनहा बिथांमोना गोख्रों खौरां मेलनि गेजेरजों फिनजाथाय होफिनदों। बिथांमोना बुंदों NTPCआव खामानि मावग्राफोरनिफ्राय दोहोन दाबि आरो दादागिरि खालामो। बे बुंनाय रावफोरखौ जों निन्दा खालामो आरो बेनि सायाव आयेननि हेफाजाब लागोन। सरायकलानिफ्राय जागायना सालाकाटिसिम थांनाय लामानि खामानि मोननाय टिकादार अमित कुमार ब्रह्मनिफ्राय 50 लाख रां दाबि खालामदों होननाया नंखाय। दाय जाबसिननाया जोंखौ न'निफ्राय ओंखारनो हायै बायदि खालामदों। बिथांमोना मा फोरमानजों बेफोरबायदि नंखाय दाय जाबसिननो हाखो? बिथांमोननि आखायाव फोरमान दंब्ला एक्सन ला। नाथाय बिदि दाय जाबसिननाया मोजां जायाखै, बिनि सायाव आयेननि हेफाजाब लागोन। रश्मि एन्टारप्राइजनि सुपारभाइजार साहिद आनसारिखौ गोब्राबै बुदों होनना बुंनायाबो नंखाय। बे बेसलेस बाथ्रा। जोङो NTPC पावार प्लान्टआव नैबे समाव दादागिरि भाबै मानसिफोरनिफ्राय धोन सम्पति थाखा फैसा दाबि धमखि खालामनानै जागासिनो थादों होननानै बिथांमोना फल्स एलिगेसन खालामदों। दा बेखौ जों धिक्कार होयो आरो बिनि सायाव जोङो लिगेल एक्सन जोङो थाबैनो लागोन। दा बेनि अनगायैबो बिथांमोना बुंबावदों सरायकला टु सालाकाटि बे लामानि सायाव जाय बिथाङा सरायकला टु सालाकाटि बे लामाखौ टेन्डार मोनदों, मिस्टार अमित कुमार ब्रह्म बिथांनिफ्राय जों जायफोर मुंखौ आं दा सिगाङाव बुंबाय, आं चामिल चन्द्र बसुमतारी, गणेश्याम ब्रह्म आरो जायला इराग्दाव बसुमतारी, जोङो बिथांमोननिफ्राय 50 लाख रां डिमान्ड खालामदों होननानै जोंखौ एलिगेसन होदों।
दा बिनि सायाव जों बुंनो बिथांमोना मा प्रुफ लानानै मा एभिडेन्स लानानै दिनै बे एलिगेसनखौ लाबोदों दिनै जायनि थाखाय जोंहा समाजाव मोनसे ओंखारनो हायै मोनसे प्रेस्टिज जोंहा दिनै थांनाय बेखौ जों अनुभब खालामदों रश्मि एन्टारप्राइजनि खोथा फैदों बेयाव रश्मि एन्टारप्राइजनि एसिस्टेन्ट सुपारभाइजार मोहम्मद साइद आनसारिखौ हामला खालामनायनि खोथा बुंनाय जाबाय श्रमिकफोरनिफ्राय थाखा लानाय एबा सोरनिफ्रायबा थाखा लानाय बे टटेलि बेसलेस मोनसे एलिगेसन दा बिनि सायाव बिथांमोना प्रुफ सहकारै जुदि दङब्ला सोरबाया लादोंब्ला थानायाव केस होथों जोंनि एगेन्स्टआव केस होदों बा सोरबा एक्स वाइ जेडनि एगेन्स्टआव केस होगोन आरो जाय श्रमिकखौ बुंनाय बा गुबुन फारसेजों ठिकादार अमित कुमार ब्रह्मआ खेंफोरथि होदों आंनिफ्राय 50 लाख रां दाबि खालामदों होनना बुंनाया नंखाय होनना बुंदों बेफोरबायदि रावबो दाबि खालामाखै आंनियाव खामानि मावनाया अखा हानायनि थाखायसो दोनथ'दोंमोन बेखौनो सोरबा गोरोन्थि साननो हागौ होनना बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव रोखा खालामो बे खोथाया नङा नंनाया बेबायदि आंनिसिम सफैयाखै ओरैनो खामानियाबो मावनाया मावनो नागिरनाय समावनो अखाबो हानायखाय आं खामानिखौ मावनो हायाखै खामानिया बेहायबो एसे लेट जानानै दङ आरो अखा हागाबानो आं खामानिखौ मावसिगोन जिथ' रावनिफ्रायबो होबथानाय फैयाखै आंनिसिम जायखिया अखा हाबाय थानायखाय आं खामानिखौ दांनो हाथ'वाखै अखा हागाबानो आं दांसिगोन मा हिसाबै बेबादिथ' आंनिसिम सफैयाखै रावनिबो डिमान्ड बेफोरबायदि सफैयाखै आरो बेनि सायाव आं मा बुंबावनो BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75 जौखोन्दो रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50 जौखोन्दो रेहाय आरो 251 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुन गोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिल'सफी, ससियोलॉजी, जिअ'ग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा केरिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सिलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com